Yo yo haha नै फैलायबाय रायजोफोर आयु मासि गिलु बालु जालांथारखोब्रा आजिखालि गोरलै गोरलाम गोसो थोलायनाय एसे खोमसि जाब्लाथाय गुसुङावसो खिग्रा गुसु होनना दैखौ गिना हाथरावसो जुहुग्रा बैफोरबायदि गथ'नानो मोजां मोननाय थायो दाना जोंलाय माथो बैफोर समाव खुदै गला बायग्रासोमोन माबा मोनसे नुब्ला नायदावनानै सौथुग्रासोमोन हामालै समायाखै नोंसोर दानो बाबुमोन नोंसोरनि थाखाय मोनला जोंनि गोसोफ्रानो गोजोन लाजोबथारबाय नालाय ब्रा बासि बासि गावस्रा मोननो गोनां जोंनिखौबो सेजोबथारबाय सालाफ्रा गिदिर उन्दै सिनाय माला दानि गरम लाइमोनफोरा मैया दाखालि थाबायनो रोंनाय थेफा थेफा थुफुदला आयु हाबा बेसे नायनो फंबायमोननि दुगा मारा सोरबायाबा थोलायलांबाय सोमोन्दोआव बिब' जानाय हिनजाव नालाय हिनजावल' जानांसिगौ बिसिनि थाखाय खोनासंलाय आदैमोन फैसा मोसौआ बांद्राय जाबाय बोयै बोयै बोलो होना खोथिया बुखुलायग्रा जाबाय न'ला सोरबा बेसेन गोसा मैगं जाहैनांगौ बोला बखि जानो गोनां जागोन बेखौ नोंसोर मिथिखा गोनो गोथो बाराद्राय दा सानसै बाबुमोन सिख्लाफोरनि महरावल' गोसोफोरखौ दा दोन नोंनि बेगनि बांसिन खारो सिख्लाफोरनि गोसोआ माब्लाबा उथिं बिरलांगोन नोंबो नुस्लाबलायनाय नङा मावनायावथ' उदाय खाला दानि जुगनि सिख्लाफ्रा गोसो थोनो फैदों बेयाव दानिफ्रायनो सेंग्रा मोजाङैथ' फरायग्रोना खामानिफोरखौ सोलोंखा सेंग्रा गोसो थोनायखौसो आंनि सालिफ्रा सम दंब्रा गोसो थोलायनायनिबो फाग्लिफोरलाय माखौ हौवा जोबनाय बायदि खालामथारो नोंसोरलाय महरखौल' जोंहोनायजों नोंसोर जागोन सानदों नामा जायनो मावनो दांनो रोङा दानो सोलोंनानै लाखा न'ला खारख'लायनो हायै होसो जागोन हौवाजों मावनो दांनो रोङा सालि होनना थखन लाना जानला माला खालामनाय जाथारबायलै रायजोफोर समान थोआ थोआथार नायसाबदो थेंक इउ उनाव मोजां लाबोथारसै आं